जों बुबाग्रानि ओंगै ते तिप्रा मथानि ओंगै जतन लामसावो तेबो जे ताबक सुजुरा बुबाग्रानि लगे फाइनाय होनै खासङै तंनाय ताखक ते बुहुक संनबो कबाव मोनारबो जाय जायके वान सगै दाइति फाइवे चिनि ग्रेटर तिप्रालानि मुभमेन्ट सक्सेस खाइथानिबो निरगबो लगे रफाइनानि बागै तेबो जे चिनि वार्का तंनाय रग हायनो ताबक अर तंनाय रग जतन साखथा लाइजाक बरनबो बरनो कबावै तो मानि बागै हामबाय जतन तिनि फाइका बीजेपी आईपीएफ ते सीपीएम नि तेबो फाइनाय बसकांगो रुलिंग नि बीजेपी नि रग तेबो फाइनाय बागै तयार ngै तो तगाइसा को सर नंग दिदिया दिसि हापांनि ngै तिनि जे बंसि बारि अदा जयनि नुखै फाइमा तंनि नि बेलायखे खा तंग थका तिनि अमाहाय प्रोग्राम जों बसकांगो तेबो खाइनाय ताने हेके लोकरक जतन ताबो खासरां लाइजा बुबाग्रानो लगे रनानि बागै लगे रबै ग्रेटर तिप्रालानि चबानो तेबो राग्रनानि बागै फाइ तंबाय बरनबो फाइमानि बागै ब्लै तंथका तिनि नंगो साब तंग सर आन लगेबो तंग चिनि अनारेबल ओ आमसाइनि एमडीसी बरमगना उमा शंकर देबबर्मा ते बरमगना एमडीसी देबजी तिप्रा तेबो मानव देबबर्मा बुद्ध देबबर्मा दासरन तेबो पापिया देबबर्मा TWF नि ओंगै फाइसक फाइजाक तेबो गोबांमा YTF नि लीडर्स रक तंगो बरनि साखथार मुंबायनि तिनि ओ प्रोग्राम साव लेखे हामबाय आनि बुं तापसिना आनि पाराखे लालसुमराव सिं त्रिपुरा मथाव तिनि हाबजाक तो सिं खानागैसे सिनि राजा कानुनी पदर किशोरनि कग्रक खानागैसे अर फायो सिं आगे बीजेपी खाइजाक ताबो बीजेपी से सिमी आशा रुइ तंगो अयनो आशा सिं माया ब अनेक साखा आगे एंड्रॉइड फोन नाय बेकार बादार नाय अनेक पक साखा तो सिं माया को तो अब मानानि बागै सिं ब बाय तंगैसे कुनु आशा गरै ब बाय तंगैसे 1 टाका फनो लाभ माया सिं तो सिं त्रिपुरा मथाव माया फनो उलफनो मानाय सिं आउन बागै सिं त्रिपुरा मथाव सिं जतन फैमिली अर हाबजा हामबा जतन आगे न ताम पार्टी खाइबने आगे सिं बीजेपी खाइजा बीजेपी खाइयो ना न तिनि खरबस को जगह न फैमिली खरबस खाइयो फैमिली सिं टोटली काइसानो के एकजन बरक खायो तो सिं तिनि परिवार 13 परिवार फायो 13 परिवार बुटार 54 रक हासुक नै तेबो फाइनाय तंगो तो फाइमालिया तिनि जारजानि सामुं तंगो तो सामुं करिंखे भाइके माइरक सानाय तंगो आबन बागै फाइमालिया ता नरंनि बो डिस्ट्रिक्ट बो ब्लॉक लाय सिनि सेबै जलानो कालायो ब्लॉक फाय ब्लॉक चलिलाम ना आनि बुं तापसिना ताई खरबस तिनि सफाय तिनि और सिं 13 जन सफायजाक तेबो फाइमालिया तो फैमिली के सिं 53 रक 55 रक इंनाय फैमिली के बाय पोस्ट खाइजाक के बाय दम साकजाक जन ओ जागा तिनि जॉइन खाइबाय के बाय कक्सालिया आनि इच्छा बाय फायो आं सिनि जतन सिनि इच्छा बाय फायो तो